बे समाव दुलाराय मुलुगनि गेजेरावनो गुसु सुहाबनाय बोथोरजों गोबां सुबुंफ्रानो जानांदों गोबां जेंनायाव। नाथाय बे सोलिफु गुसु सुहाबनाय बोथोराव नोंथाङा देहानि फारसे सांग्रां जानाया साबसिन। नंगौ, गुसु सुहाबनाय बोथोराव हार्ट एटेक जानानै दासान्दि गोबां सुबुंफ्रा जिउ गोमागासिनो। मिथिनाय बादिब्ला उत्तर प्रदेश रायजोनि कानपुराव दासिम सा 130 सुबुंफ्रा गुसु बोथोराव हार्ट एटेक जानानै जिउ गोमाबाय। एलपिएस हार्ट डिजिज सेन्टारनि कार्डिय'लजिनि बिफाननि प्रफेसार बिनय कृष्णया बुंदों, हादरनि गेजेराव गुसु सुहाबनायजों सिगाङाव बेबादि हार्ट एटेक जानायखौ नुवाखैमोन। एलपिएस हार्ट डिजिज सेन्टारनि बादिब्ला थांनाय 1 जानुवारिनिफ्राय 9 अक्ट'सिम कानपुराव सा 130 सुबुंफ्रा गुसु बोथोराव हार्ट एटेक जानानै जिउ गोमादों। सेन्टारनि बिबानगिरिया बे समनि गुसु बोथोरखौ सुबुंफोरनि थाखाय जिंगासिथावना होननानै फोरमायदों। बे समाव दुलाराय मुलुगनि गेजेरावनो गुसु सुहाबनाय बोथोरजों गोबां सुबुंफ्रानो जानांदों गोबां जेंनायाव। नाथाय बे सोलिफु गुसु सुहाबनाय बोथोराव नोंथाङा देहानि फारसे सांग्रां जानाया साबसिन। नंगौ, गुसु सुहाबनाय बोथोराव हार्ट एटेक जानानै दासान्दि गोबां सुबुंफ्रा जिउ गोमागासिनो। मिथिनाय बादिब्ला उत्तर प्रदेश रायजोनि कानपुराव दासिम सा 130 सुबुंफ्रा गुसु बोथोराव हार्ट एटेक जानानै जिउ गोमाबाय। एलपिएस हार्ट डिजिज सेन्टारनि कार्डिय'लजिनि बिफाननि प्रफेसार बिनय कृष्णया बुंदों, हादरनि गेजेराव गुसु सुहाबनायजों सिगाङाव बेबादि हार्ट एटेक जानायखौ नुवाखैमोन। एलपिएस हार्ट डिजिज सेन्टारनि बादिब्ला थांनाय 1 जानुवारिनिफ्राय 9 अक्ट'सिम कानपुराव सा 130 सुबुंफ्रा गुसु बोथोराव हार्ट एटेक जानानै जिउ गोमादों। सेन्टारनि बिबानगिरिया बे समनि गुसु बोथोरखौ सुबुंफोरनि थाखाय जिंगासिथावना होननानै फोरमायदों। मोनसे गोजोनथाव खौरां, 2023नि असमि मागो दमासि मेलाखौ खुंफुंनो बे समाव साखाफारा। क'क्राझारनि थिथागुरि इरागदाव कमिटिनि हलाव फैगौ 10 निफ्राय 12 जानुवारिसिम खुंगोन असमि मागो दमासि मेलाखौ आसाम सरकारनि पन्चायत आरो गामियारि जौगाथाय बिफाननि सिङाव क'क्राझार जिल्ला खुंथाय, डिस्ट्रिक्ट मिशन मेनेजमेन्ट इउनिट आरो आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि बानजायनायाव असमि मागो दमासि मेलाखौ गाब गोनाङै खुंगोन। बे मेलायाव गुबुन गुबुन मुवा बेसाद आरो मागो दमासिनि जाग्रा आदारफोरखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे मोसानाय बादायलायनायफ्राबो थाजोबगोन। लोगोसेनो असमि मागो दमासिनि मेलायाव बयखौबो बाहागो लानो खावलायहरदों।